नों अखा दैज्लां एबा लैथोमानि बाबेननाय दैनि रादाब नोंजों जिउ मिथिंगा थाफायो मोदोमफ्रु जिउ आबुं बारस्रिबार जोमैया नुनानै लांनाय सौगुं मानसि दाखोर थाइजौ खान्थालनि गोमोन गोमोन मोदोमनाय मिथिंगा गारां नोंनो मिथिंगा नङाब्ला गोथां सोमखोर जिउ उदांनि बारजों फैफानाय दाउ खौवौनि गां फिरिनायजों गारांजों ओंखारबोनाय बैसागुनि जायख्लं गाबफ्रा दाउदैनिफ्राय दाउसा जाबाय आमथिसुवा बारब्ला थास' बिलाइयाव बैसागुफ्रा दै जागोन गोजा वाइन गोजाम जौ बिदैनि गाबाव माइब्रा जोलै माइज्लि थुंगोन साउननि अखाजों बिसम्बि जानाय आसु नाराफोरनि बिलाइयाव खावन्थाय बिमासा सोदोब बाहायदों खावन्थाय साननि दुंनाया जौग्लिहोनाय हाबुखा बेवहाय सोमजियो आगोननि माइब्रा जोसा लोगोसे जोनोम फारि आं थिंख्लाबसिनाय अखायाव लाबोदों दैज्लां जोनोम सोरजिनि लोगोसे थैनानै बावनाय गोदान जोनोम नों नेबाय था बिसम्बिनि उनाव बिसम्बि लामा दफा मुगासो जुरिजेननाय सम 2003 मोनना आरो आथिखाल 2023 समजों रुजुनानै नायोब्ला फिथिखा दानथामारि खन्थाइ लाइसियाव गोबां फारागथि नुजाफैदों जागायनायनिफ्राय दासिम माने डिफारेन्स फैदों हयथ' जानो हागौ जोंनि खन्थाइगिरिफ्रा गोदान गोदान आदबजों खन्थाइ सोरजिबाय थादों बेनि थाखाय बेयो नुजाथिदों बेयो मोजां लैखोन होननानै बुंनो हायो फिथिखा खन्थाइ लाइसिया जारिमिन सोरजिबाय बे हिस्ट्रिकेल इभेन्ट क्रिएट खालामबाय जोंनि थाखाय बर' थुनलाइनि जारिमिनाव बेबायदि जाथाय जाफेराखै आरो दाबो बिदि गैया आंनि नायबिजिरनाय खामानिया गांथाम बिसाननि अजित नार्जारि बिथाङा दों आंखौ लोगो हमनानै फिथिखानि गांथाम बिसानखौ आखायाव होलाङो आंबो नाजानि बुंनायनि अनगायै जेबो बुंनो रोङाखैमोन 19 बोसोर 69थि बिसाना गांसे दल्लभ खन्थाइ सोरजिथाय बे बिसानखौ गेदेमा सुबुं चरन नार्जारिनि मुङै बावनाय जादोंमोन चरन नार्जारि गेदेमाखौ बेयाव बिजिराब्लाबो जासिगोन बिथांखौ बयबो सिनायखायो बे बिसाननि सुजुगिरिनि नोजोरथाव सुजुथाया जादों बहुत स्ट्राइकिं बाथ्रा बुंदों बिथाङा बे बिसाननि सुजुनाया जों जाबाय जोहोलाव सिनायनो रोङै जोहोलाव सिबिनो रोङै दिनैनि दुर्गा मारिनानै गाबोननो बावलांग्रा गेदेर बर' हारि बे बिराद गेदेर मोनसे स्टेटमेन्ट जोंनि थाखाय चेलेन्ज बियो बिथां एडिटरा बेबायदि बुंदों बे दामथामनि खन्थाइ लाइसिनि बेसेन गोनां सुजुथाय जों होबथाजानाय दोंसे खन्थाइया राफोद आखाइनि सोरजि होननानै बुंनो हायो सैखात बर'फोरनि बे सोलिफुफुगिनि सावगारिखौ बेरखांहोदों सोदोबफोरनि खन्थाइ जानाय एबा खन्थाइफोरनि बाथोन लिरजानायफोरा थारैनो फेन्टास्टिक डेसक्रिपसन आरो मा सम खन्थाइफोरा दैज्लां होबथानाय बान्दोफोराव सेन खखानि आलासि थानाङो पलिटिकेल सेटियारनि खोथाखौ बुंनांलिया नङाब्ला बुंग्राया उल्थायै बाथोन देजागोनबो बे बिसाननि जोबथा खन्थाइगिरिया जादों खाम्फा नार्जारि बिथांनि खन्थाइनि मुङा जादों आगोमसे जिउनि लामायाव दोंसे खावसेन रमान्टिक खन्थाइ सिम्बलिक खन्थाइ बियो गावनि आंगोनि आखुथायनि खन्थाइ बे बिसानाव गासै 89 खन्थाइफोर दं आरो बे मुंदांखा चरन नार्जारि बिथांनि मुङाव बावनाय बिसाना खन्थाइनि मुङा खायमाय गाबनि सिमां खायमाय गाबनि सिमां सोदोबफ्रा जेब्ला थाखोमा होलाङो अयथासार दुंखावनायखौ नुना सोदोबफ्रा जेब्ला थाखोमा होलाङो अयथासार दुंखावनायखौ नुना आखाया लदा जायो
खलम बिजौआ सियायबाय थायो बिसोरो दा अफ्रियाव गबोनाय जुब्रा दाउ बांगोला बादि खन्थाइया महर लायो रुमस्रेम जाना मिलौनाय दाउसा मोख्रेब बादि अब्लाबो जुजिथाबदों सोनाबहा हाफां साना जारौ खावलायनि आबिर सारफावनो गोदान आरो गोजामनि गेजेराव खायमाय गाबनि सिमां दानो सेरजानि मिलौहाब देंखोजों मांखरसालि लामा सेरनि गोसोखांहोयो गेरेमसा फांसे दंमारोमोन। गोजोन्थों। नोंसोर बुंनाय बादियैनो दङ दासिम दङ आंनि गोसो थोनो रोङै खायसे दं बैसोआथ' नोंसोरनो होनखाबाय बाहाय आंनि सिनियर मस्ट 73 years रानिं नाव दा बेबादियाव आंनि बुंनाया बोराय रोङैया गोसो थोनो रोङै जोङो जे बै आघोन मासाव गोदावली फागुननि बारजों गोसो थोनायनि जोंनि खन्थाइ आवराया मा सुजुआ मा बेखौनो जुथाय आङो मोनसे बिजाब खालामदों गोसो थोनायनि सेर सेर गोदावली खन्थाइ दङ बेबायदि खोथा आं नुबाय आरो नुवाखैबाबो हले जोंनि बे लेखाखौ आं माब्रैहाय अनेक दुखु जादों आरो जेबो सारखांलाबोदों नैबे खिन्थाबानो लायो गोसोनाय नालाय जारला HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो इंराजि 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं फरायसाफ्रा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव गुन गोनां फोरोंगिरिफोरनि जोहै सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पकेन इंलिश सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 9702280878 एबा 7002271 आरो 7002131 754 जानबुं नाम्बाराव सुलाद लाहरनो हागोन।